अन्दायगाफोर जों बयबो मिथिगौ जाय पापी हिन्जाव मागदालेम मारियामा जेरै बियो लुकासनि सालिदा 44निफ्राय 47फोराव लिरनाय दं मागदालेम मारियाम जाय पापी हिन्जावा गाबै गाबै जिसुनि आथिंखौ माजों सुवा दैजों सुदों बियो मेगननि मोदैजोंसो सुदों बेनि ओंथिया मा बेलाय गोरबो गावग्लिनाय मेगननि मोदैखौ बोहैनानै जिसुखौ अननायखौ फोरमायदों नाथाय जों गोबां मानसिफ्रा जिसुखौ जों गिर्जाफ्राव फैयो अन्दायगाफोर बिनि उनाव सानफ्रोमबो गाबनांगौ बेखौ फोरमायाखै अन्दायगाफोर जेरै जोङो मेगननि मोदैजों गाबनायजों जोङो दिनै गावनि दुखुफोर जेंनाफोर जाब्लासो जों गाबगोन दा निदान जाब्लासो जोङो लोमजाबाय साजाब्लासो जों गाबगोन थिग बेबायदिनो जोंनि नांगौफोरनि थाखाय गाबै गाबै जुदि जोङो बियोब्ला अन्दायगाफोर जाय गाबनायनि गेजेरजों पापी हिन्जाव बिनि बेरामनि थाखाय बियो गाबाखै गावना मोदोमनि सानाय सुनायनि थाखाय गाबाखै बबे गावनि पापनि थाखाय गाबदों बै मागदालेम मारियामा मानि थाखाय गावनि पापनि थाखाय गाबदों गावनि दाय मावबाय जिनाहारियाव गोग्लैबाय देहा फानबाय इसोरखौ मिथिरोङै जाबाय बेखौ लानानैसो गोसो गाबदों नाथाय गावनि मोदोमनि थाखाय आंहा बेबायदि लोमजाबाय थाखा फैसा गैयिनि थाखाय बेबायदिनो सोरजोंबा नासयजानायनि थाखाय नङा गावनि आत्मानि थाखाय गाबदों बे गाबनाया गेदेरथार इसोरखौ फोथायनाय गाबनाय जों गावनि आत्मानि थाखाय गाबदों दाबि आं पापी फोरबो आं दिनै नोंखौ गोबां दुखु होबाय बिदिनो गाबदों दाबि जोङो नासयजाबाल' बुजाबाल' मानसिबाल' गाबो लोमजाबा साजाबाल' गाबो निदान जाबाल' गाबो नाथाय गावनि पापनि थाखाय बे पापी हिन्जाव बादि जों गाबदों दाबि गाबाय गाबाय बियो माजों गावनि मेगननि मोदैजों नाथाय बियो सि रुमाल गैया गावनि खानाया समायना गोलावखाय बे गोलाव खानायजों बियो फुगारदों जिसुनि आथिङाव खुदुमनायजों मोदैजों बिनि आथिंखौ दांनायनि ओंथिया नायदो मा बे गावखौ गावनि पापफोरखौ बे गावनि मेगननि मोदैजों आंनि पापखौबो बियो फोरबुआ माने आथिङाव दानाया उन्दै जानाय अन्दायगाफोर जों जेरै उन्दै जायोब्ला बिमानि आथिङाव बिफानि आथिङाव गेदेरफोरनि आथिङाव दाङो बे जानाय उन्दै जानाय अन्दायगाफोर उन्दै जानानै जिसुनि आथिङाव दांदों उन्दै जानानै मेगननि मोदैजों खानायदोंजों दिनै बे फोरबोनि गावनि पापनि थाखाय गाबख'दों बे गाबनायनि गाबख'नाया मेगननि मोदैजों आं जेसेबां पाप मावबोबाय फोरबो गोबांथार आङो पाप मावबोबाय आं सासे पापी हिन्जाव आं देहा फाननानै जाग्रा मिथिनाबै मिथिबाय पाप मावबाय बेबायदि गोसो गाबफिननो थाखाय जों सासे जोङो सुबुं जानो नांगोन बेबायदि पापी हिन्जाव बायदि गोसो गाबनो नांगोन अन्दायगाफोर जों खालि मानसि थैबाल' निदान जाबाल' गाबनांगौ बे नङा जोंनि गाबनाया बे पापी हिन्जावनि बायदि गाबोब्ला बे थार जिउनि गाबनाय आत्मानि गाबनाय बे आत्मानि सोखाजानाय मोदोमनि सोखाजानायनिफ्राय जिउनि सोखाजानाय देरसिन अन्दायगाफोर बेनिखायनो दिनै बे पापी हिन्जावा गावनि मेगननि मोदैजों गावनि खानायदोंजों दाम गोसा अलिभ थावखौ फुननायजों दिनै बियो फोरबोनियाव बे गाबै गाबै निमाहा बिदों जेब्ला अन्दायगाफोर बे सिमोननि न'खराव आलासि महरै फैनाय समाव नाथाय बे जायगायाव गोबांथार मानसिफोर आलासिफोर हांख्रायजादोंमोन धोन सम्पति बुंफबनाय जेब्ला बे पापी हिन्जावा बे न'खराव फैनो लोगो लोगो बागदावजोब्बाय सोर बागदावखो बै खनायाव जिरायनाय आलासि बारि लेंहरजानाय सिमोननि न'खराव मानो बिसोर गावजों गाव पार्टि जानो लेंहरलायो जिसुआबो बे सिमोननि न'खराव फैदोंमोन बेनिखायनो बुंनो नागिरो जिसुआ सासे इसोरमोनब्ला पापीफोरनि न'खराव मानो आलासि जायो बिसोरजों मानो थाफायो बेनिखायनो बेबो पापी होननानै गनायनो नागिराखै बेखौ जोंबो सोरबा पापीनि न'खराव जौ लोंनायनि न'खराव थाङोब्ला दिनै बे मानसिया मानो बेबो जौ लोंखायो बियो देहा फानग्रानि न'खराव मानो थांखो बेलाय निस्सय बेबो गाज्रि होननानै सानगोन सोरबा धोरोमिया मानसिया बे न'खराव थाङोब्ला जिसुखौबो बेबायदि गोबां निन्दिदोंमोन अन्दायगाफोर जिसुआ नाथाय बुंदों आङो धोरोमियानि थाखाय नङा पापीखौ लिंनो बेखायनो बेखौ लिंनो थाखाय जे बे न'खराव अन्दायगाफोर दरखं मोखांनिफ्राय लिंहराखै उमुक आमाखा बे न'खराव थाफादों
आरो बे न'खराव हाबफादों बे पापि मानसिफोरखौ गोसो सोलायहोनो थाखाय अन्धेगाफोर बे सुबुंफोरखौ बियो दानिया जेब्ला बे समाव गोबां मानसिफ्रा बै पापि हिन्जावखौ नुनाय लोगो लोगो मोखां होथेजोबदों से बे पापि हिन्जावा बाय मानो फैखो आं बेजों लोगोसे दंथारोमोन आंजों लोगोसे बियो दङमोन मानोना आं बेजों मोदोमसे दङमोन बेथ' बाय खोन्थानो आंखौ खोन्थाथारसिगोन आंखौथ' बयबो धोरोमिया होननासो मिथिगौ आंखौथ' बयबो मोजां मानसिना मिथिगौ दाना बे जायगायावनो बे फैबायब्ला आंखौसो खोन्थायोब्लाथ' आंखौथ' रावबो फोथायनोब्ला बेनिखायनो बिसोरो आंखौ दा नुसनथोंसै आंखौ दा मिथिथोंसै होननानै बै न'आव सिमोननि न'खराव आलासिफोर हांख्राय जानाय माखासे अफिसार माखासे धोनिफ्रा मोखां होथेदों ओरै से आंखौ नुसिगोन नाथाय रावखौबो दासिमथ'नो फैयाखै रावखौबो दुसिनो फैयाखै बे आंजों लोगोसे दंमोन आंनि देहाखौ बायदोंमोन बेखौबो बियो मुं सुनो निन्दिनो एबा सोरनिबा सिगाङाव बिसार खालामनो थाखाय बे पापि हिन्जावआ फैयाखै गावखौल' पापि हिन्जाव गावल' गाज्रि बे फोरबोनि खाथियाव बेखौ फैनानै बे गाबै बे गावखौसो फोरमायनो फैदोंमोन अन्धेगाफोर गोबां मानसिफ्रा बेजों बै धोनिफ्रा बेनो रां होनानै बिनि मोदोमखौ बायोमोन बेखायनो बिसोर गावसोरखौ मोखां होथेना लादोंमोन नाथाय गासैखौबो जिसुआ मिथिगौ मोखां होथेमालाय मा जानो समाजनि नोजोराव मानसिफोरनि नोजोराव नों गावखौ मोखां होथेमालाय नाथाय इसोरा जिसुआ नुगासिनो दं जों अन्धेगाफोर जोंखौ गासैखौबो जिसुआ नुगासिनो दं नों बे जायगायाव मा मावनानै फैदों न'आव मा मावनानै थाखोमादों नों गाज्रि नायखोमादों ना गाज्रि फाप मावखोमादों ना मानसि बुथारदों ना गोरबोनि गथ' बुथारखोमादों गासैखौबो जिसुआ नुगासिनो मिथिगासिनो दङ नों हाजासे मोखां होथेनाय मानि नों आन्दोआव थानानै रावबो मिथियाब्लाबो जिसुआ नुगासिनो दङ अन्धेगाफोर दिनै जोंनि गेजेराव जाय अन्धेगाफोर गोबां बिदा फंबाय बिनानावफोर बे जायगायाव फैदों नाथाय जिसुआ नुदों जिसुआ मिथिगौ बेखायनो जों बै पापि हिन्जाव बादि जोङो नाथाय अन्धेगाफोर जों गोसो गाबनांगोन बिनि गाबनाया जिउनि गाबनाय आत्मानि गाबनाय गोरबोनि गाबनाय मोदोमनि सानाय सुनायनि थाखाय गाबनाय नङा धोन दौलत मोनैनि थाखाय गाबनाय नङा नासयजानायनि गाबनाय नङा लोमजानाय साजानायनि गाबनाय नङा गावनि जिउनि पापनि थाखाय बे गोसो गाबदों जायफ्रा बेबायदि गोसो गाबो बे देरसिन सोखाजानाय आत्मानि सोखाजानाय मोदोमनि थाखाय डाक्टार अजा मुलिफोर मोनगोन नाथाय आत्मानि थाखाय नोङो डाक्टारनाव मुलिजों नोङो सोखाजानो हाया नोंनि सोखानाया सोर जिसुआसो बेखौ जोङो सोखानो गिबि हास्थायग्रो आत्मानि सोखाजानायखौ गिबियाव आवगायबो नाथाय मोदोमनि थाखायल' हास्थायोब्ला जिसुआ नोंखौ दाङा जायफ्रा दिनै बे जायगायाव फैदों मोदोमनि सोखाजानो थाखायल' फैदोंब्ला जिसुआ बेखौ दाङा गिबियाव नोङो बै पापि हिन्जाव बादि आत्मानि थाखाय सोखाजानायखौ नोङो जेब्लायबो आवगायबो हालेलुया हालेलुया बेनिखायनो अन्धेगाफोर जाय जेब्ला बे समाव सिमोना सानबाय आयु एथ' गाज्रि हिन्जावजों बे मारै खुदुम जाखो बे पापि हिन्जावजों मारै बियो अलिभ थाव फुनजाखो बिनि गोसोआव गाज्रि सानबाय थादों बे न'नि बिगोमानि साननायखौ जिसुआबो हमदांखाबाय बेखायनो बेखौबो सिमोनखौ लेंहरबाय बुं गुरु मा बाथ्रा आं नोंजों फंसे बाथ्रा दं मा बाथ्रा बे फिदिनाय बाथ्रा बुंबाय सासे मानसिया सानै मानसिनो दाहार होदोंमोन दाहारनि सोमोन्दै फिदिनाय बाथ्रा सासेनो गासै 500 रां दाहार होदों आरो सासेनो 50 एबा 50 रुपिस 50 देनार सासेनो 500 देनार सानैयाबो बे दाहारखौ लानानै सानैबो बे बिगोमानो सुख'फिननो हायाखिसै जायनि थाखाय बै बिगोमाया सानैखौबो जेलाव जोबनो नागिरबाय अन्धेगाफोर नाथाय बै दाहार लाग्राया बिनि आथिं गुदियाव फैनानै बेखौ खावलायबाय अन्नानै मालिक आंखौ निमाहा होदो आं नोंनि होनो गोनांखौ आं होनो हायाखिसै गुबुन दिनाव आङो गुबुन बोसोर आं होनोसै नाथाय बिनि गाबै बिनि निमाहा बिनायाव बै मालिकआ अनखांनानै बेखौ नागारबाय आरो बे जाय 50 एबा 50 बेबो बेनाव निमाहा बिफैबाय आरो बेखौबो बे बिगोमाया अननानै बेखौबो नागारबाय बेखौबो निमाहा होबाय दा बे फिदिनाय बाथ्रायाव अब्ला बे सोंफिनबाय सिमोन
बे सानैनि मादाव सोरखौ बांसिन अनखो सोरखौ बांसिन नागारखो दे बुंबायाव अब्ला बे सिमोना बुंबाय प्रभु जायनाव 500 एबा 500 देनार बेखौ बांसिन अननाय जाबाय बांसिन नागारबाय नाथाय जायना 50 थाखा बेखौ एसेल' नागारबाय नों थिगखौनो बुंबाय जिसुआ बुंबाय नाथाय दिनै आं नोंनियाव फैनायाव नों आंनो आथिं सुनोबो दै होआखै आं नोंनियाव फैबाय नों आंखौ नों खुलुमाखै नाथाय नैबे आइजोआ आं फैजेननायनिफ्रायनो दिनै बे गोबां आंखौ दाव खालामदों आंखौ खुलुमदों बेनिखायनो बेनि 500 रां माने बे आइजो देनार माने बे 500 देनार एबा दाहार माने जोंबो दिनै बिफा इसोरनिफ्राय जोबनो गैयै अननायखौ जों मोनदोंमोन जोबनो गैयै धोन जिउनि धोनखौ मोनदोंमोन बे धोनखौ जोङो नाथाय पाप मावनानै गोबां दाहार जानायखौ फोरमायदों पाप मावनानै बे इसोरनो जोङो सुख'फिननो हायै बे इसोरखौ जोङो अनफिननो हायै बे इसोरखौ दाव खालामनो हायै सुख'फिननो हायै बेनो इसोरा जोंखौ अननायजों जोबनो गैयै बोर होदों जायखौ जोङो सुख'नो हायाखै पापजों जों आद्रि मावनाय जोंनि इसोरखौ जोङो बेबायदि जोंनि पाप मावनानै गाज्रि मावनानै जों बिनि अननायखौ गासैबो हलाय खालामजोबनायखौनो बै 500 रांजों फोरमायदों बै 500 रां जाहारा नों आरो आं जेब्ला जोङो गोबां दाय मावनानै फोरबोनि खाथियाव गाबै निमाहा बियोब्ला बियो अनख'थार बै मालिकआ इसोरखौ फोरमायदों एसेल' माने एसेल'ब्लाबो एसेल' ओंथि जादों अन्धगाफोर बे सिमोनखौ फोरमायदों एसेल' पाप मावदोंब्लाबो बेबो निमाहा बियो नाथाय एसेल'ब्लाबो बे दाव खालामाखै आंहा जेबो पापानो गैया जेबो दाय गैया होननानै इसोरखौ खुलुमा इसोरनाव निमाहा बिया आं पाप सिमान लाया बै सिमोन बादि बै 500 रांनि ओंथिया जादों बे पापि हिनजाव इसोरनिफ्राय मोननाय बोरखौ बे खोमानानै लादोंमोन बे 500 रां नाथाय बियो दिनै गोबां पाप मावदोंब्लाबो गाबै जिसुनि आथिङाव बियो गावनि मेगननि मोदैजों अलिभ थावजों बियो फुगारनानै बेखौ निमाहा बिनायाव हाजार दाय मावदोंब्लाबो बे पापि हिनजावखौ दिनै बे नागारबाय आरो बे दिननिफ्राय गोसो सोलायनानै दिनै बे जिसुनि उन थाबायग्रा जाबाय बेनिफ्रायसो जिसुआ बिसोरनि न'खराव हाबलाय ओंखारलाय खालामदों बेनिफ्रायसो बे न'खराव थांदों बेबो पापजोंनो गाज्रि लाबाय थानायमोनब्ला इनाय पापावनो बे थाबाय थानायमोनब्ला जिसुआ बे न'खराव थाङामोन जोंबो जुदि पापिमोनब्ला दिनै गोसो सोलायबायमोनब्ला नैबे मैखुना नैबे न'आ आत्मा बे मैखुनखौ पाप सिमाननि गेजेरजों गोसो सोलायनायजों अब्ला जोंनि बे मन्दिरा नैबे आत्मा बेहायसो थायो इसोरा जिसुआ बाहायसो थायो दा अन्धगाफोर बेनिखायनो दिनै जोंबो दिनै बै पापि हिनजावा गाबनायजों माने हिर'थर'थ गाबनानै बेयो जिसुखौ अननायखाय जिसुआ दिनै बेखौ जोबोर अनफिनबाय जोंबो दिनै बे हादराव थांनानै थानायाव जेसेबांनाखि सम आरो थैजासिम जिसुखौ जों अनदिनि अब्ला जिसुआबो जोंखौ जोबोर अनगोन जोंनि मैखुनाव जोंनि न'आव जिसुआ थागोन हालेलुया